बोरो बै दैहुआ आं दसे समनि थाखायबो रायख'सिनि बेसादफोरखौ आंनि न'आव दोना बोरो दैहुआ देफायजोबनि आं इसिं न'निफ्राय मायबा बेसाद बायनायनि सोदोब खोनाना सनारामा इसिं फारसे गोख्रैयै थाबायलांनायसै इसिं न'आव सफैब्ला सनारामा नुनो मोननायसै गाहायाव गोग्लैना थानाय दैहुनि बायनाय थुख्राफोर आरो बेनिनो जिङाव दं मोनसे अन्थाइजों दाजानाय मुसुखा जाय आरो रावबो नङा गावदांसो गावदांखौ मुसुखायाव सोलायनाय नुना सनारामा दुखुआव गबलांनायसै गावदां हे इसोर आं मा खालामखो बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय औ गावदां औ दायनिगिरिया आंनो सनारामा मोनथियो दि रागिनिया होलांनाय बे जादुनि दैहुनि थाखायनो बिनि बिसिया दिनै अन्थाइनि मोनसे मुसुखायाव सोलायलांबाय बे समावनो सनारामनि गोसोआव पुजारिनि बुंनाय फंनैसो खोथाफ्रा जाखारफैनायसै बेखायनो जायबा रागिनिखौ उदां खालामदों बै मानसिया थाबैनो गावनि गोरोन्थिखौ गनायना आंनि सेराव नुजाथिफैयोब्ला बयनिबो थाखाय मोजां जागोन गावदां आं थाबैनो फैफिनगोन गावदां आं नोंखौ मानसि महराव लाबोफिनगोन जिंगा दासि नारखो तान्त्रिक बाबाया बे रायख'सि रागिनिखौ बुथारनाय लोगो लोगोनो नों नोंनि मानसि सोलेरखौ मोनफिनगोन बेफोर माब्लाबाबो मोगथां जानाय नङा नाथाय नोंसोर आंनो दाबो फिननाय होआसै नोंसोर सानैया आंनि खामानियाव मानो हेंथा होखो दे अब्ला खोनासं नैबे गुफुर बोरमाया मासे बोरमा नङा बेयो जोंनि लोगो नारखोसो दहाय जेब्ला जों दे बुथारदो आं बुथारबा दा बोरमानि सिखोआबो थैबावनाय नङा थाथ' बे बोरमाखौ दा बुथार माथो जालायखोलै खेबसेथ' सान्थियै बेदर दरसे जानो हो आदुवाफोर बियो मासे बोरमा नङा सासे मानसिसो बाबाया जौसो दांखावना फैदों नामा जाखो मोनजागोन ना नोंबो जानोबा अब्ला सैथोखौ नायदो तान्त्रिकआ मन्त्र फरायनायसै दसे सम सिगां मे गाबगासिनो थानाय बोरमाया तान्त्रिकनि मन्त्र फरायनाय लोगो लोगोनो मानसिनि रावजों रायज्लायनो हमनायसै गुरलाब जलदब आंसोलै आंसो नोंसा नों दा नारखो ना नारखो बेफोर सैथोमार नोंखौ सोरबा बोरमायाव सोलायबाय औ सनारामनि बै जादुनि दैहुआनो आंखौ मासे बोरमायाव सोलायबाय मायबा मोनसे राहा नागिरदो जलदब गुरलाब नाथाय बेफोराव सनारामनि मा आखाइ दं जादु टनासो सोलोंना दंखोमायोमोन नामा मानसियालाय बेफोर गासैबो रागिनि मुंनि रायख'सिनि जुनैनो जाजोबदों रागिनि सोर रागिनि रागिनिया सासे रायख'सि बियो आंखौ बे हाग्राबारियावनो नायगिरथिंगासिनो नाथाय मानो खायसे खोथाखौ नोंसोर उनाव लासैनो मोनथिलांगोन नाथाय दानि थाखाय गुसुङै मोनथिना ला बियो गासै गामियारिखौ बुथारनायनि सिगां आंखौ बुथारग्रोनो सानो बेखायनो आंनि थांना थानाया बयनिबो थाखाय जोबोर गोनां होमबा दा नों मा खालामगोन रागिनिखौ होबथाब्लानो बे बोरमाया गावनि मानसि महरखौ मोनफिनगोन बेखायनो रागिनिखौ होबथानो आंनो नोंसोर सानैनि मददनि गोनां जागोन
नोंसोर सानैबो आंजों मोनसे जायगायाव थाबैनो थौ सम गैया आखायाव बेबादि बुंना तान्त्रिक बाबाया बिसोरखौ थाबैनो मोनसे जायगायाव लांनायसै जेराव रागिनिया तान्त्रिकखौ नायगिरफैनो हागौ नोंसोर आंनि खोथाखौ मोजाङै खोनासं नोंसोर सानैबो बन बजानैसो लानानै बे दंफां सिङाव जिराय आरो गोसा गोसायै आंनि सोमोन्दै खोथा रायज्लाय जाहाथे रागिनिया खोनायो बियो थारैनो नोंसोरनि रावखौ खोनाना नोंसोरनि सेराव फैगोन अब्ला बे समावनो रागिनिया गावनो जोंनि सानाय जेयाव गाब्रगोन नाथाय आं गिनाय मोन्दों हमजाब्ला जों बिजों बुथारजागोन माथो बाबा नैबे ताबिजखौ ला जेब्लासिम बे ताबिजआ नोंसोरजों लोगोआव थागोन रागिनिया नोंसोरखौ जेबो खालामनो हानाय नङा नाथाय बे ताबिजनि गोहोआ 20 मिनिटसिमल' सोलिगोन बेखायनो खामानिखौ थाबैनो मावफुंनो नाजा आंबो दन्दराव थांना रागिनिखौ जोबना दोननायनि थागथियारि खालामनि नाथाय बाबा रागिनिया जोंनि सेराव फैबाय होनना जों बोरै मोनथिगोन जेब्ला रागिनिया नोंसोरनि सेराव फैगोन अब्ला नोंसोरनो होनाय बे ताबिजआ गुदुं दुंखावगोन आरो गोसोआव लाखि बिसोर महर सोलायनोबो रोंगौ आंथ' सानखाथाराखैमोन नोंखौ जोंनि सेराव फैमारगोन होनना मा सोलो खायदा बाहायनानै नोंसोर आंखौ अराय समनि थाखाय जोबना दोननो हागोन सानबाय दसे समल'थारसै आदै पुजारी बाबाया बे गामिनिफ्राय बहाबा गुबुन जायगासिम दावबायलांबाय होनलाय औ मामोन हाखु दाखुनो मा जाखो खोथाखौ बेखेवनो सम गैथारा आदै नोंसोर थाबैनो खोन्थादोल' पुजारी बाबाया बबेथिं दावबायलांदों पुजारीनि दावबायलांनाय दिगखौ मोनथिनाय लोगो लोगोनो सनारामा गोथौ हाग्राबारि फारसे खारलांनायसै बिनि गोसोआव मोनसेल' थांखि दंमोन रागिनिखौ होबथाना गावनि बिसिखौ मानसि खालामफिननाय माथो पुजारीनि साननाय बादियै जायासै बिसोर दासिमबो जोबथेसालि सिङावनो जोबजाना दं बिसोर मोनथिया दि दिनैनि साना सोर सासेनि जोबथि सान जागोन खारखोमा लांनो बिसोर लामा मोनासै जोंनो दा सासेल' मानसि नांबावगौ होमबा नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया आखाइ थिखोगोन आं गोदोना दानथारजाना बाब्राबनाय दाउ बोरमा बादि जानो साना नोंनो थांदो बाबा आंखौ हमदो बेखौनो हमदो बिनि दुखुजों गाबख्रावनायानो साबसिन जागोन थिखोदो सालाखौ सोरबा सासेनि खाफालाव थामथि बलिदान लिरनाय दं बेनो मोगथां बेखौ आं गनायो नाथाय मोनसे खोथा बिखौ लांनायनि सोलाय नोंसोर आंखौ बोलि होनो लांदो बाह बेसेदि गुवार नोंनि गोसोआ दा मा जों गाबनांसिगौ जाहैबाय नोंनि अनसुला गोसोनि सायाव आंनि बुंनाय खोथानि आन्दोआव मोनसे जाहोन दं रागिनिखौ जोबना दोननायाव तान्त्रिक बाबाखौ मदद खालामग्राया आं बोलि होनो आंखौ लाङोब्ला जानांगौ रागिनिया गोजोनसिनगोन मावजि सादु नंमारा होमबा नों थिखोदो बेखौनो थाबैनो गोदोना दानथारना लिंहरनांगोन आइखौ पुजारीया गावनि जिउखौ रायखसफोरनो गथायनायसै बियो मोनथियो बिसोरनि जाफुंनायावनो बिसोरनि जेननाय दं दा जोबथेसालि सिङाव सासेल' गामियारि थालांनायसै नाथाय
सोरनिबा दाहार लानाय हांजों सानबेसे थांना थानो जों आरो माब्लाबाबो बे बेंखननिफ्राय ओंखारफिननो हानाय नङा बे खोथाखौ नों मोनथिखायो नाथाय नों मानो मिनिस्लुगासिनो सान्थ्रि हानजा लाना फैब्ला दिनै जों बेहाय जोबजाना थानाय जानाय नङामोन जिंगासिनो गोनां जेबो खोथायानो गैया आंनि सेथि थांखिया तान्त्रिकखौ बुथारनायमोन नाथाय आंहा एसे सन्देह दंखायोमोन दि आंनि बे सेथि थांखियाव हेंथा फैनो हागौ बेखायनो आंहा नैथि लामा दंखायोमोन माने खोथाखौ बुजिनाय मोनासै आं आंनि सान्थ्रिफोरखौ मोनसे गुबुन खामानियाव थिनहरदों बे बेंखन सिङाव जों जोबजाना दंब्लाबो तान्त्रिकआ जोंखौ हांगार खालामगोनब्लाबो जों थांखांफिनगोन मानोना बियो फैगासिनो बियो नों सोरखौ फैगासिनो होनना बुंगासिनो जायनि थाखाय जों गामियारिफोरखौ हमना दोनदोंमोन जायनि थाखाय आं साथाम मानसिफोरखौ गोदोना दानथार होदों मोनथाम खर' गोनां रायख'सि त्रिसेरा होमबा बिखौ गावजों लोगोआव मानो लाबोफायासै मानोना बिखौ लिंहरनायनि मोनसे थि सम दं मोनथाम बोलि होनो गोनां जायो थामथि बलिदानखौ पुर्निमानि 3 रिंगा सिगांनो होनो नांगौ आंहा बे रायख'सिखौ नेबाय थाना बारलांहोनो सम गैयामोन बेखायनो आं तान्त्रिकखौ नागिरनो फैग्रोबाय नाथाय दा बियो फैगासिनो जानांगौ हे गोहो गोरा आइ जों नोंनो सानै मानसिनि बलिदान होबाय आरो दा जों थामथि बलिदान होनो लादों बोजबदो जोंनि बावहरनायखौ आरो नुजादो जोंनि सिगाङाव आंखौ बोलि होनायनि उनावनो नोंसोरनि खामानिया जाफुंगोन नाथाय नोंसोरनि जोबथि समाबो फैगासिनो गोबां खोथा बुंबाय नों दानथारदो गोदोनाखौ दा नुजासिगोन दा आइया फैखासिगोन जों थामथि बलिदानखौबो बिनो गथायबाय नायदो आइया फैमारगासिनो बुं नोंसोर आंखौ मानो लिंहरनाय रागिनी आरो नरका सानैबो गोथार बेंखननि सिङावनो जोबजाना दं नाथाय बिसोरनि मोखाङाव थरथिंसेबो गिनाय गैया जानांगौ तान्त्रिकआ मन्त्र फरायना फुजा होखांबाय दा बियो फैनानै जोंखौ गावनि मन्त्रजों हांगाराव सोलायसिगोन जिंगादासि नरका जायनि थाखाय जों साथाम मानसिनि बोलि होदों बियो फैयालासिनो बोरै थागोन गिदिंलांफिनब्लाबो बियो जोंनि मोनसे खामानि मावनानैसो गिदिंलांफिनगोन गोथार बेंखननि सेराव सफैनाय लोगो लोगोनो तान्त्रिकआ मन्त्र आवरायनो लानायसै तान्त्रिकआ गोथार गुन्दैखौ बिसोरनाव सारना होनायसै जायजों बिसोर सानैबो खामग्लिनो हमनायसै आं फैफिनगोन तान्त्रिक नेनानै था थारैनो रागिनी आरो नरका सानैबो हांगार जालांनायसै नाथाय बाबा अरजों सावजानानैबो
रागिनिया एरैबायदि मिनिग्लाबगासिनोमोन जेन बियो उदांसो जानो मोनबाय। खोथाया मा? बे खोथायानोथ' आंखौबो सानब्रे होगासिनो। समासो खोन्थासिगोन दैमानि दैया बबे दिगजों बोहैगोन। हाय एन्ड वेट फंनैसो खोथा बुंगौमोन आङो। मोनथिगौना 95%आनो भिडिअखौ नायो नाथाय साबस्क्राइब खालामा। नोंथांमोना आंनि सल' आरो भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइबल' खालामना होथारदो। आरो मोनसे खोथाबाव, नोंथांमोना कमेन्ट खालामनानैबो आंखौ नेक्स्ट भिडिअनि थाखाय गोसो गुदुं खालामनो हागोन। एन्ड येस, आं एनिमेसनखौ फिउचाराव इमप्रुभ खालामनो नाजागोन। साबस्क्राइब खालामनायनि थाखाय गोजोन्थों। होमबा थौफिनदो, भिडिअखौ जागायफिननोसै। गोलाव लामा खारै खारै सनारामा थारैनो पुजारीखौ थाबायलांगासिनो थानाय नुनायसै। बियो पुजारीखौ खेबसे गाबज्रिना थाथ'नो थिननायसै। मा जाखो फिसा? नों बेहाय माबाफोर हरखाब जेंना फैबाय नामा? बाबा, आं जोबोर गिदिर खैफोदाव दं। जिंगा दासि फिसा, आं दं। मा जादों मोजाङै फारसेनिफ्राय खोन्था। आंनि बिसि गावदाङा मुसुखायाव सोलायलांबाय। गावदाङा रागा जोंनानै जेब्ला बेबादियैनो सनारामा पुजारीनो गासै जाथायखौ फारसेनिफ्राय खोन्थागासिनो थानायसै दि बियो माबोरैयै रागिनिखौ उदां खालामफ्लांखो आरो रागिनिनिफ्राय बियो बोरै जादुनि दैहुखौ मोनखो, जाय दैहुखौ बुख्रुबनाय लोगो लोगोनो बिनि बिसि गावदाङा अन्थाइनि मुसुखायाव सोलायलांबाय। सनारामा गावनि गोरोन्थिखौ पुजारीनि सिगाङाव गनायना लानायसै। सनारामनि खोथाखौ खोनाना पुजारीया बुंनायसै, रायख'सि रागिनिनि गोहोआ अब्लासो जोबस्रांलाङो जेब्ला बिखौ उदां खालामग्रा मानसिया गावनि खुगाजों बयनिबो सिगाङाव बे खोथाखौ गनायना लायो दि रागिनिखौ उदां खालामग्राया आंनो होनना। नों सिगां समावनो रागिनिनि सोमोन्दै बयनोबो खोन्थाना लाब्ला बियो बै समावनो लोगो लोगो जेबो गोहो गैयै जागौमोन। नाथाय बियो नोंनो जादुनि दैहु गथायदोंमोन जाहाथे नों दैहुखौ गोमाजानो गिना बिनि सोमोन्दै रावनोबो खोन्थाया। बाबा, होमबा दा रागिनिया थैबाय नामा? औ, गावनि खुगाजों नों दा गनायना लाबाय जेब्ला रागिनिया बहाबा गोमोरलांबाय जानांगौ। होमबा दा आंनि बिसि गावदाङा? मोनथिया दा नोंनि बिसि गावदांजों मा जागोन। थांनानै नायहैब्लासो मोनथिसिगोन। हे आफा बोराइ बाथौ, सोर जाखो बिलाय? खर'आनो मोनथाम। आंबो मोनथिया बियो सोर, हमनानैनो मोनासै आंबो। नोंसोर माब्लाबा गोजा थैनि दैमा नुफेरबायना?